नोंको मानि जाखेले बखाथाय नशी चिगै कलांखा नोंको मानि जाखेले नोंको मानि जाखेले बखाथाय नशी चिगै कलांखा नोंको मानि जाखेले बखाथाय नशी चिगै कलांखा नोंको मानि जाखेले बेलायखिनो खोनाताव बा खरांबो काहामानो ब्लनिनि गनों अर चामुंनो बो टाइम रगो स्रुं परिसि तंग हुंके टाइम तो माय हाय नक तंखरो हाय हेने ता किसा मासा माय चाबै पाइदे नायके हानि बेरायफुर रगो दा बेरायफोर रग हाय हेने के माइजाबै पाइ मारसा जागिया तमा निखाफोर खरां सिस्टेमा भायं पाइ मायजना बो टाइम रगो फुंगो दारसा कुक नों सारिगो दा हाय के हरो हरगो रजा जाकु बेसिबा हरगो ना फुंग रगले फुंग रगा सु रजा जाया फ्राय किसा मासा हेने जागदा पर खरां तो बासु अमया ख ओ खुम्बुबा कुचुक बेदे गो बारखा ओ खुम्बुबा कुचुक बेदे गो बारखा नों बाय बाक्सा चुक्ति खेले खलखा मुङा न नों बाय बाक्सा चुक्ति खेले खलखा मुङा न ओ खुम्बुबा कुचुक बेदे गो बारखा न तिनि कगो टिकरी रि खाता बरक उनखो नों बो भाय मा तंनो बुखा बखाबा टिकिन हिसि माने टिकि थंगिस फायमा बखाबा तंनाय दा टिकि खे टिकि लिया नों फेलंखा कसालिया ऑडिशन हंके नों बो भाय मा तंगो न और बतमांग बखा दुखंनाय हायपानो नेक्स्ट सीजन फाइफिनै ता ट्राई खाइफिनै नेक्स्ट सीजन नों फाइमला तामो ख फाइकिया गाड़ी बाय फाइबो गाड़ी बाय निनि नकनि बरक सब फाइ नन बरक ले फाइ हायपा जमाय बस ऑडिशन नाय पारान कथा तंग के बरय बास फाइ गाड़ी की रिजर्व दा नाय पास गाड़ी रिजर्व पर्सनल रिजर्व सुग्रक रिजर्व 2000 नांगो नरम फाजनि ओमसर आं 2000 खिबि नरक तिनि ऑडिशन दवो नरक फेलंखा हंकेले बाहायिं न बनो तो साग्रा मालिया फेलंखे हा फासंगे हाय हाटा न बाहायना 2000 हांसि कसक थानाय ब्लै ऑडिशन फेलंखबा बेलायखेन वाना मा सिंचा अब हान्यो ऑडिशन रनानि हनै फाइलाय माने हासालनि अब हायकेन कक बरक न हामजागै अब हायकेन हुकुम मुकुम न रुखसावै रसां मुसुं न हामजाक तंनाय रक अब हायकेन ऑडिशन द माने मांगफिलि गमसो खासालनि फायै रांरि सुबाय फाइलाय जाजा माने ऑडिशन गाहाम करदि नै अब न कक चारमंग नकबर न्यूज़नि बिसिंतै इनके नों तिनि जे ऑडिशन द माने बिसिंतै निनि दल हायकाबा बाया सा बाक्सा हायके ताइ गोबां मा फ्रेंड रक तंग मानु परने रक ना नों ऑडिशन द माने बिसिंतै नों तिनि रसा माने बिसिंतै नों निनि दल रंना नों ताम कक चारमंग तंनाय दल माने आनि निजेनि दल हादा नि दल फ्रेंड रंना ताम कक सानाय नों तिनि ऑडिशन फाइमानि बिसिंतै माने दल न दै तमाय सानाय सपोर्ट खाइले दि हाय हाता दै तामा आन बाय मताया खनो सालाय दि फासं जोबोद आसं फासं जोबोद फासं जोबोद मताय रक साक फाइत्रो मताय चाक जाया हाय खनो साइ फाइबो हाय ता खुलुमै फाइकेता ना ताम हनै खुलुमका दसरा गाडी सिलेक्ट माथंgi खनो गतै खनो या आसं कोनो माने फासंखा सिलेक्ट मानखा हंका आंगो न अब हायके रनाय रक जे कोनो रक साक हम बताइले गरे खुलुमै सिम फाइ हाय नॉर्मल एकदम टुकुइ मुसि कथारका खुलुमैया थै द तो उजाया तमानि के टुकुइयासे खुलुमफायो फया सिरिस मा भाइ सातानि सिनंग मा लामा हायकेबा तै सियारिबो नगे तिनि दैतो उजाया कारण भाइ नंग खाबो न खुलुमकानो सिनिबा तै माने बाबा गरिया न खनो हाता बाबा गरिया माने नों बाबा गरिया न ताम हनै सानै खुलुमै फाइके द अबसिम किसो सागरे जेनि खुलुम फाइमानि माने तिनि आं ऑडिशन रनि थांग्रो नार्भास थांथों तै कहा के रसा माथों तै सिलेक्ट माथों आसं नता ओ भाइजना
Au khapangni takhok tai bukhuk chong oba hanya audition ronai rokni mangklik don norok no phunungnaini bagai oba kheno chai chokmani bagai nokbar news ni bisingtei oba hanya sini takhok belai kheno khorang bo bini gtui no ge bose bobo hanya titi kino tikiya abole sung bo saimaliya ge norok no saimanchene bini khorang no khnaoi tikinai de tikiya jat ge norok bobo haingjaka lukorokno kisa nini sinimung bai parani bung tai kisa saikna ruki ani bumungke tripul jamatia tei ani para ke yang south district bichandro monu ngata na omse khachalni phaiye audition ro phaimani gnorok bo saputo tongdi bini bagai jotono suri laidi gomse kokno sawai norokno kachar sinai nai tongnai rokno komini bisingtui singhodi nai tongnai rokno jotono hambai kulumka।